खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बरायदों लाइमोननि लाइजाम इउट्युब चेनेलाव बे लिस्टआव नोंथांनि नाम जुदि दङब्ला अब्ला नोंथाङा मोननो हागोन 12,000 रां 12,000 रां 12,000 बिदिब्ला बे लिस्टआ मा आरो बबेनिफ्राय नोंथांमोना 7,000 रां मोनगोन आरो बे जितु लिस्ट बेखौ नोंथांमोना माबोरै नायनो हागोन बे भिडिअआव आं नोंथांमोननो गासैखौबो फोरमायगोन बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो नोंथांमोना लाइमोननि लाइजाम इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला थाबैनो खालामनानै लादो आरो खाथिनि बेल बाटनखौबो थुनानै होदो। बिदिब्ला भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोनखौ गोसोआव खांहोदोनि बे लिस्टआ जाबाय थांनाय 2019 मायथाइयाव नोंथांमोना जानांगौ भारत सरकारनिफ्राय टयलेटनि मुङाव 12,000 रां मोनगोन होननानै एप्लाइ खालामदोंमोन अब्ला बे लिस्टआनो दिनै ओंखारनानै फैबाय। दानिया लिस्टखौ नायनो थाखाय गिबियावनो नोंथाङा नोंथांनि मबाइल स्क्रिननि क्रोम ब्राउजाराव थांनानै नोंथाङा ओपन खालामनानै लादो क्रोम ब्राउजारखौ बेनिफ्राय सार्च बाराव लिरनानै होदो स्वच्छ भारत ग्रामीण होननाय बेखौ सार्च खालामनानै लादो बेनिफ्राय जोंहा गिबियावनो पेज ओंखारनानै फैगोन लिरनानै नुदों SBMG स्वच्छ भारत मिशन ग्रामीण होननाय बेवहाय क्लिक खालामनानै होदो बेनिफ्राय क्लिक खालामनायनि उनाव मोनसे पेज ओंखारनानै फैगोन नेटआ एसे स्ल' जादों नोंथाङा नुनो मोनगोन डिपार्टमेन्ट अफ ड्रिंकिं वाटार एन्ड सेनिटेसन मिनिस्ट्रि अफ जल शक्ति होननाय वेबसाइट बे वेबसाइटआव नोंथाङा गाहायथिं फैबाय थायोब्ला नुनो मोनगोन A03 आव दङ जोंहा स्वच्छ भारत मिशन टारगेट फार्स्ट एचिभमेन्ट अन द बेसिस अफ डिटेल्स होननाय बेवहाय नोंथाङा क्लिक खालामनानै होदो क्लिक खालामनायनि उनाव नोंथाङा मोनसे पेज ओंखारनानै फैगोन बे पेजआव जोंहा नेटआ स्ल'नि थाखाय एसे जागासिनो दङ नोंथाङा फैगासिनो दङ बेनिफ्राय नोंथाङा नैबेवहाय सार्च खालामनानै होदो जोंहा स्टेट सेलेक्ट खालामनानै होदों सेलेक्टआव जोंहा जाबाय भारतनि गासै जिल्लाफोरनि गासैबो जिल्लायावनो जोंहा बे सोलिगासिनो दङ बर्तमान जोंहा दा बेवहाय जे रायजोआव गोलैयो नोंथाङा बे रायजोखौ सेलेक्ट खालामनानै होदो जिहेतु आं आसामनि हिसाबै आसामखौ सेलेक्ट खालामनानै होबाय बेनि उनाव जोंहा डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामना होगोन जोंहा नैबे डिस्ट्रिक्टखौ नोंथाङा बबे डिस्ट्रिक्टआव गोलैयो आसामनि बबे डिस्ट्रिक्टआव गोलैयो बाक्सा बरपेटा बिश्वनाथ बङाइगाव काछार चराइदेव चिरां नोंथाङा जे जिल्लायाव गोलैयो नोंथाङा बे जिल्लाखौ सेलेक्ट खालामनानै होदो आं जिहेतु उदालगुरिनि आं उदालगुरिखौ सेलेक्ट खालामनानै होबाय बेनिफ्राय जोंहा फैगोन नोंथाङा बे जिल्लानि बबे ब्लकनि आन्दाराव गोलैयो नोंथाङा बे ब्लकखौ सेलेक्ट खालामनानै होदो जिहेतु आं रौता ब्लकनि आन्दाराव गोलैयो आं रौताखौ सेलेक्ट खालामनानै होबाय बेनिफ्राय भिउ रिपर्टआव थुनानै होदो जोंहा बेयाव नुनो मोनगोन नोंथांमोननि बे पेजआ जिथु ओंखारनानै फैबाय उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जेसेबांखिनि VCDC फोर दङ बे गासै VCDC फोरानो बेवहाय ओंखारनानै फैबाय आं जिहेतु रौता VCDC नि आन्दाराव अब्ला आं रौता VCDC नि नैबे लाइनखौ क्लिक खालामनानै होदो बेवहाय नोंथाङा नुनो मोनगोन जोंहा रायजो आसाम जाहैबाय डिस्ट्रिक्टआ उदालगुरि जाबाय बेनिफ्राय ब्लकआ जाबाय जोंहा रौता ब्लकनि आन्दाराव जेसेबांखिनि नोंथांनि गामि दङना बे गामिया बेवहाय गामिजों लोगोसे बेनिफिसियारि लिस्ट दिन्थिनानै फैजोबगोन जोंहा नायदो बेवहाय GP नेम भिलेज नेम आरो फेमिलि ID नाम्बार दङ जोंहा बेनिफिसियारि नेम बेनिफिसियारि फादार हासबेन्ड नेम बेनिफिसियारिया जायजों सोमोन्दो बे फैगोन ओमफ्राय केटेगरि APL जों खालामदोंमोन ना BPL जों खालामदोंमोन नोंथाङा बेखौ नुनो मोनगोन बेनिफ्राय साब केटेगरि SC ST OBC जाय केटेगरिनिफ्राय सेलेक्ट मोनदों बेयाव ओंखारगोन बेनिफ्राय टयलेट कनस्ट्राक्सन SBM स्वच्छ भारत मिशन बेनिफ्राय जोंहा टटेल एमाउन्टखौ नाय नोंथाङा लास्टआव जोंहा 12,000 एमाउन्ट नोंथाङा मोनगोन बेनिफ्राय दाना बेनिफिसियारि लिस्ट नोंथाङा जुदि एप्लाइ खालामदोंमोनब्ला अब्ला नोंथांनि मुङा बेवहाय दंना गैया नोंथाङा बेखौ नायलांबाय थानो हागोन गासै जोंहा नायलांबाय था नोंथाङा गासैबो सरि बेवहाय गासै 17 ओंखारदों बेवहाय गासै 13टा अर्थात 13टा पेज दङ बे 13टा पेजाव नोंथांनि बबे लिस्टआव दङ बेयो नोंथाङा नायनानै लानो हागोन सिरियाल नाम्बार बेसेबां लिस्टआव दङ दाना बे 12,000 रांखौ मोननो थाखाय नोंथाङा मा खालामनांगोन दा 12,000 रांखौ मोननो थाखाय जेबो खालामनांगौनि गोनांथि गैया नोंथाङा जेब्ला जोंहा दा बन्द लकडाउन सोलिगासिनो दंमोन लकडाउना जोबखांनायनि उनावनो बे फैसाखौ जोङो गावबा गाव एकाउन्टआव मोननो हागौ जिहेतु एप्लाइ खालामनाय समावनो जोङो एकाउन्ट नाम्बारखौ होखादोंमोन बेखायनो जों आसा खालामनो हायो जोङो बे लकडाउन जोबखांनायनि उनावनो जों बे रांखौ गावनि एकाउन्टआव मोननो हागोन अब्ला
जोंहा मिथिनांगौ बेखिनियानोल'सैमोन जोंहा नोंथाङा नायनानै लादो नोंथांनि मुङा जिहेतु दंना गैया बबे सिरियाल नाम्बाराव दङ बेखौल' नोंथाङा मिथिनानै लादो बेनिफ्राय नोंथाङा भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो जुदि नोंथांनि सोमोन्दैनि सोरबा सिनाखि दङब्ला भिडिअखौ शेयार खालामनानै हरदो लोगोसे मोजां मोनाखैबा डिसलाइक खालामनोबो दाबाव आरो लोगोसे नोंथाङा बे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय एकदमबारे दाबावगारथारसै बेनि थाखाय एसेनोसै गोदान मोनसे भिडिअ लोगो मोननायनि मिजिंजों दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों।